सेलनिफ्राय खुंनाय जादों। दा बेनिनो गेवलां मेलखौ दैदेननाय वमेन सेलनि आफादगिरि मानगोनां प्रतिभा ब्रह्म, बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि हानजानि वर्किं प्रेसिडेन्ट आरो राज्य सभानि एमपि मानगोनां गोरा नार्जारी, बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि इएम रनजित बसुमतारी, इएम नीलु सरगियारी, बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय क'क्राझार सानजा समष्टिनि एमएलए लरेन्स इस्लारि, सिडनी समष्टिनि एमएलए जयेन्द्र बसुमतारी, जोंनि एमसिएलए माधव सेट्रि बिथां, एमसिएलए पबित्र बर' बिथां, लोगोसे दिनैनि बे मेलाव आलासि महरै लिंहरजानाय मानगोनां साब इन्सपेक्टर जुलि बसुमतारी, सिडनी सार्कलनि सिअ कान्जामुथि ब्रह्म आरो एरनिफ्राय नुजाफैनो हानाय लक्ष्मी सेट्रि दामरियानि आरो बेवहाय बाहागो लानो हानाय मिरुनि जिल्लानि आरो गासैबो सेलनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन आरो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय चिरां जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां आइजो नोंथांमोन, गिबियावनो बे मुलुगनां आइजो सानाव नोंथांमोननो बयनोबो आङो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। लोगोसे अबंलावरिनि खाथियाव आरज गाबबाय जे थांनाय गोलाव समाव आइजो माहारिया गुबुन गुबुन जेंनायाव गोबां खस्थ' मोननांगौ जादों, गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांगौ जादों। बे गासैबो दुखु खस्थ'फ्रा, बे जेंनाफ्रा जाहाथे अराय समनि थाखाय जानगारलाङो आरो आइजो माहारिया मोनसे रैखाथि गोनां आरो गोजोन जिउ मोननो हायो, बेनि थाखाय आङो अबंलावरिनि खाथियाव आरज गाबहरो। मानगोनां आइजोफोर, दिनै गमामायैनो जोबोद मोजाङै बे खुंग्रियाव आइजो मुलुगनां आइजो सानखौ जोंनि आइजो सेलनिफ्राय गाजा गोमजायै खुंनाय जादों। एसे गोलाव जाबाय मिटिं मेला, जोंहा गोबां खामानि थायो न'फ्राव, दा बेनिखायनो बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानासै। दिनै जोंनि वमेन सेलनिफ्राय माखासे आइजो बिथांमोनखौ बरायदों, जाय आइजो बिथांमोना दिनै दैदेनगिरि महरै गावनि न'खरखौ दैदेननायजों लोगोसे समाजनो माबा नङा माबा मोनसे मोजां लामा दिन्थिनो हादों, बिथांमोनखौ दिनै बेवहाय बरायदों। बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो वमेन सेलखौ आङो साबायखर बावो आरो इयुनावबो जोंनि माहारिनि गेजेराव गुबुन गुबुन बिथिङाव माखासे मोजां मोजां हाबा मावनाय आइजो बिथांमोनखौ समाजनि सिगाङाव लाबोनानै बिथांमोनखौ माहारिनि एबा समाजनि गुबुन गुबुन बिथिंफोराव दैदेननायनि हाबाफारिखौ बिथांमोनखौ बिबान रुजुनो हानाय बायदियै समाजाव जाहाथे मान होयो, जायगा होयो, बेनि थाखाय आङो बिथांमोननिसिम साबायखर बावो। एसे आगोलाव जोंनि माखासे बुंथिगिरि बिथांमोना गोनां गोनां बाथ्राफोरखौ बुंलांजोब्बाय आरो बावैसो जोंनि बुंथिगिरि बिथां जुलि बसुमतारियाबो बिथाङा आयेननि बिथिङाव हाबा मावो हिसाबै, आयेन रैखाथिनि थाखाय खामानि मावो हिसाबै बे बिथिंजों नोजोर बोनानै माखासे खोथाफोरखौ जोंनि आइजोफोरखौ थांखिनानै बुंलांबाय। दा बेवहाय आं सानो जे दिनैनि समाव जोङो बे बारा बेबायदि गुवारै बाथ्राफोरखौ सावरायनायनिख्रुइ जायगा जायगायै थांनानै फिसा फिसा ग्रुपनि गेजेराव सावरायनायनि गोनांथि दङ। मानोना बर' माहारियाव बेबायदि मेल मिटिं माखासे सावरायनायफोर बेबायदि बाथ्राया गोबां जाबोबाय गोदो गोदायनिफ्रायनो। दिनै प्रेक्टिकेलि जोङो मोनफ्रोमबो खामानिखौ आखायाव होनो थाखाय एबा माखासे हाबाफारिफोरखौ आखायाव लानो थाखाय जोङो ग्रुप डिसकासन एबा जोंनि ओनसोलफ्राव थांनानै बबे ओनसोलाव मा जेंना दङ बेखौ बिजिर नायनानै बेनि माखासे सलुसन एबा बेखौ बोस्रांनाय एबा सुस्रांनायनि लामाफोरखौ बरननायनि सम फैदों।
जोङो बयबो मिथिगौ मुलुगाव माखासे आइजोफ्रा दासिमबो नैबे समावबो खोमसि फोथायनायनि बलि जानांगौ जायो। माखासे माहारिफ्राव दाबो माखासे खान्थिफोर दङ जाय खान्थिफ्रानोखि आइजोफोरखौ उदाङै हाबा मावनो एबा उदाङै माखासे बाथ्राफोर साननो बिथांमोननो मोनथायखौ होआ। जोंनि भारत हादरावबो गोबां हारिफोर दङ जाय हारिफ्रा नुनायाव जौगानाय बायदि नाथाय बे हारिफ्राव आइजोफोरनो जेसेबां उदांस्रि होनांगौ एसेबां उदांस्रि होनायखौ नुनो मोना। नाथाय जोङो बयबो खाफाल गोनां जोंनि बर' हारिया मोनसे उदां माहारि। बे हारियाव आइजो आरो हौवाफोरनि गेजेराव माखासे होबथालायनाय एबा बबेबा मोनसे खामानिखौ मावनो मोनो आरो मोना होननाय बेबायदि जेबो गैया। दिनै धोरोम सिबिनायावबो जोङो आइजोफ्राबो सिगाङाव बाहागो लानो मोनो। नाथाय माखासे माहारिफोर दङ जेराव धोरोम सिबिनायाव बिथांमोननि थानसालिफ्राव आइजोफ्रा हाबनो मोना। दाबो बेबायदि हारिफोर दङ। लेखा सोलोंनायावबो आइजोफ्रा सोलोंनो मोना, हिनजावसाफ्रा सोलोंनो मोना होननाय जोंनि हारियाव जेबो गैया। गेलेनायनि बिथिङावनो जा, हारिमुनि बिथिङावनो जा, समाजनि खुनु मोनसे बिथिं गैया जेरावनोखि आइजोफ्रा बाहागो लानो मोना बेबायदि होननानै होबथानाय खुनु मोनसे बिथिं गैया। दा ओंखायनो बेबायदि थासेयावबो दिनै जे जोंनि हारिया जौगालांनो हायाखै बिनि थाखाय जाहोना मा, जेंनाया मा बेखौ बिजिरनानै नायनायनि सम फैबाय। दा बेखौ बिजिरनानै नायनायनि सम फैबाय। बेनिखायनो दिनैनि समाव जोङो सरकार जा, माहारि आफादफोर जा एबा माहारिनि सोरबा इन्डिभिजुवेल सानसुमै माहारिनि हाबा मावग्रा बबेबा हान्जायानो जा, जोङो हारिनि थाखाय खामानि मावनो सम जाबाय। दा बेबायदि बिथिङाव जोङो प्रेक्टिकेलि जोंनि आइजोफोरखौ दासिम जिखिनि जेंनानि मोगा-मोगि जानानै दङ बे जेंनाफोरखौ बरननानै बेखौ थाबैनो सुस्रांनायनि थाखायसो जोङो माखासे हाबाफारि लानांगोन। मोनसे समाव डमेस्टिक भायलेन्स जानाय जायखौ बुङो जोंनि गेजेराव माने आइजोफोरखौ हौवाफोरनिफ्राय माखासे एसे इनाय नोजोरजों नायनाय एबा एसे हेरेसमेन्ट खालामनाय बेफोरो जायोमोन। नैबे समाव बेबायदिया बारा गैला, बेबायदिखौ बारा नुनो मोनला। लासै लासैनो डमेस्टिक भायलेन्सआ खमायदों, नाथाय दाबो 100% जोबनानै थाङाखै। डमेस्टिक भायलेन्सआ खमायदों, न'खरनि नांलाय खमलाया एसे खमायदों, नाथाय दाबो 100% जोबनानै थाङाखै। दा बेखौ फोजोबथारनायनि थाखाय जोङो माखासे खामानि मावनांगोन। उन्दै बैसोआव हाबा जानाय बेबो दाबो 100% जोबनानै थाङाखै। बेबो खमायदों नाथाय जोबनानै थाङाखै। बेखौ जोङो फोजोबनायनि थाखाय माखासे हाबाफारि जोङो मावनांगौ जानानै दङ। बेबायदि गोबां बिथिंफोर दङ। दिनै जोंनि आइजोफ्रा सोरबा जौ फाननानै जानाङो, सोरबा न' बां गारनानै गुबुन जायगायाव थांनानै खामानि मावहैनो गोनां जादों। बेफोर जेंनाफोरखौ फोजोबनो थाखाय हारि नाङैनो माखासे हाबाफारिखौ जोङो मावनांगोन। आरो बे बिथिङाव जोंनि सरकारनि फारसेनिफ्राय जोंनि आइजो हान्जानि गेजेरजोंनो जा एबा सरकार थोंजोङैनो जा माखासे रांखान्थि बिथिङाव जौगानायनि थाखाय, समाज फोसाबनायनि थाखाय गोबां बिथांखिफोरखौ लानाय जादों। आरो बे बिथांखिफोरखौ जोङो मोगथाङाव महर होनो थाखाय देग्लाय बोसोरनिफ्रायनो माखासे हाबाफारि लादों। गोबां सेल्फ हेल्प ग्रुपजों खामानि मावनाय, हेन्डलुमनि क्लास्टार बानायनानै हेन्डलुमनि बिनि गेजेरजों जोङो आइजोफोरनो बोरैहाय रांखान्थि जौगानायनि हाबाफारिफोरखौ होनो हायो बेबायदि हाबाफारिफोरखौ जों आखायाव लानो नागिरदों। दाउ अमा फिसिनाय, आसार बानायनाय गोबां खामानि दङ जायनि गेजेरजों गामियावनो थानानै जों रांखान्थि जौगानायाव जोङो बेस्थ' जानो हायो। बिनि अनगायै दिनैनि समाव जोङो सोलोंथाइनि बाथ्राखौ एसे आगोलाव बुंलांदों। डिजिटाइजेसननि मुगा, डिजिटेल बयबो मबाइल लायो आरो बे मबाइलखौ मोजाङै बाहायनांगौनि मोनसे सम फैदों। मोजाङै होनना बुङोबा आथिखालाव गासिबो जेंनानि सलुसनानो माखासे जेंनाखौ जोङो मबाइल लानानै बिनि गेजेरजोंनो सुस्रांनो हायो। इलेक्ट्रिक बिल होनाया दायो प्रिपेड जासिगोन। बिनि अनगायै जोङो माबा मोनसे मुलैनांगोन, माबा मोनसे मुवा बायनो नागिरदों, बबेबा मोनसे सोलोंथाइनि बाथ्रा मिथिनांगोन, गथ'फोरनो माबा मोनसे डाउनलड खालामना होनांगोन, गासैबो दिनै डिजिटाइजेसन जाजोब्बाय, मबाइलनि गेजेरजों जाजोब्बाय। दा बिनि थाखाय जों आइजोफोरनि गेजेरावबो जोङो डिजिटेल ट्रेनिंखौ होनांगोन। मोजां गथ'फोरखौ जोथोन लानो थाखाय जोंनि आइजोफोरा फुंनिफ्राय मोनासिम संनाय खुरनाय बायदिसिना हाबायाव बेस्थ' थायो। दा बिनि थाखायनो बे आइजोफोरखौ जोङो बोरैहाय आरोबाव स्ट्रं खालामनो हायो, बोरैहाय सापर्ट खालामनो हायो, बिनि
बिनि थाखायनो वुमेन क्लाब दानायनि मोनसे कनसेप्ट लाबोनाय जादों जेरावनोखि गथ'फ्रा ड्राग जानाय बायदिसिना जेंनाफ्रा फैदों बेवहाय जोंनि आइजोफ्रा एसे गोख्रों जायोबा खौसे जायोबा जों गोबां जेंनाखौ जोङो फोजोबनो हायो नैबे समाव हौवाफोरनि साननाय हनायखौ एसे गाहायाव थांनाय आरो आइजोफोरनि साननाय हनायासो जोबोद गोजौआव फैनायखौ नुनो मोनदों मोनसे NGOआ गोबां बोसोर सिगाङाव मोनसे सार्भे खालामदोंमोन आरो बिथांमोना बुंदोंमोन जे सासे हौवाया जुदि खामायोब्ला खामायनायनि खावसे राङाल' न'आव फैयो नाथाय आइजो सासे खामायोब्ला जि खामायो बिनि 90% न'आव फैयो दा हौवाफ्रा खामायोबा खरसाखौबो खालामो नाथाय आइजोफ्रा खामायोबा बे राङा न'आव फैयो दा बेफोरखौ नोजोर होनानै नैबे समाव न'खर सामलायनायनिफ्राय गासैबो बिथिङाव आइजोफोरखौ जोङो गोख्रोङै बिबान लानायासो दिनै जोंनि समनि खावलायनाय दा ओंखायनो नैबे समाव गुबुन गुबुन बिथिंफोरखौ जोङो नोजोर होनानै जोंनि आइजोफ्रा खामानि मावनांगोन जोंनियाव जेसेबां सेल्फ हेल्प ग्रुप दङ बिथांमोनखौ ट्रेनिं होनायनि जोङो बेबस्था लादों स्किल ट्रेनिं होनायनि बेबस्था लादों आरो देग्लाय बोसोरनिफ्राय बांसिनै जोङो बेनिफिसियारि क्रिएट खालामनानै दाउ अमा फिसिनाय बायदिसिना हाबाफारियाव बोरैहाय बेस्थ' खालामनो हायो बेखौ जों नोजोर होदों लेखा सोलोंनायनि बेलायाव दिनै माखासे रिजाल्टफोरखौ नायोब्ला हौवासाफोरनिख्रुइ हिनजावसाफ्रा जोबोद मोजां जाबोदों बेयो जोंनि थाखाय मोजां बाथ्रा मोनसे समाव लाजिनाय गिनाय जोंनि हारियाव जोबोद बारामोन नाथाय लासै लासैनो बे लाजिनाया खमायलांनाय लोगो लोगोनो जोंनि हिनजावसाफ्राबो दिनै स्पर्ट्सआव सोरबा दिनै नेशनेल इन्टारनेशनेल गेलेनो हादों हारिमुनि बिथिङाव नेशनेल लेभेलाव दिनै बाहागो लानो हादों माने दिनै राष्ट्रीय पर्यायाव बेबायदि गुबुन गुबुन बिथिङाव दिनै आनअर्गेनाइज भाबे जोंनि माखासे आइजोफ्रा जौगालांगासिनो दङ दिनै फुटबल टीमाव केप्टेन नुनो मोनदों जोंनि हिनजावसाफोरनिफ्राय फुटबल टीमाव केप्टेन जाहैनो हादों नेशनेल लेभेलाव रिप्रेजेन्ट खालामहैनो हादों दा ओंखायनो जोंनि आइजोफ्रा गोग्लैसोनानै थानाय बे थासारियाव गैला नाथाय गामि ओनसोलाव जिफोर जेंना दङ बे जेंनाजों जोंजों मोजां मोनसे कानेक्सन जानांगोन जोंनि सोमोन्दोआ गोख्रों जानांगोन जों जेंनाखौ बुजिनो हानांगोन जेंनाखौ सुस्रांनोबा जेंनाखौ बुजिनो हानांगोन दा गामि ओनसोलाव जिखिनि जेंनाफोर दङ बे जेंनाजों जोङो नाख्रेबजानो नांनाय नङा जेंनाखौसो जोङो नाख्रेबनांगोन एबा जेंनाखौसो जों गादबनांगोन दा बेयो जोंनि हारिनि थाखाय मोजां मोनसे सम सासे बेसेबा गिदिर मुलुगनि मादावनो सासे धोनि मानसि बिनिनो सासे बिसि मिलिन्डा गेट्स होननाया मोनसे लेखा लिरदों बे लेखायाव बिथाङा बुंदों जे दिनै मुलुगनि आइजोफोरा गासैबो जौगानो हायो नाथाय बिथांमोनहा एफा एफा लिफ्ट नांगौ होननानै बुंदों इंलिसाव माने बिथांमोनखौ एसे एसे दैखांनांगौ मदद होनांगौ सापर्ट होनांगौ बे खोथाखौ बिथाङा बुंदों दा ओंखायनो जोंनि माहारिनि आइजोफ्राबो दिनै बड'लेण्ड सोमावसारनाय जोंनि थुनलाइ जौगानाय लिरनाय गासैबो बिथिङाव आइजोफ्रा दंसै नाथाय एसे एसेल' जेंना जानानै दङ बे जेंनाखौ बोस्रांनो हाबानो एसे आगोलाव मन्त्रि बिथाङा बुंलांनाय बायदि गुबुन सोनाबारि हादोरानो जा गुबुन हादोरानो जा जेराव दिनै आइजोफ्रा जोबोद गोजौआव थांनो हाबाय जोंनि आइजोफ्राबो बे गोजौआव थांनो हानायनि थासारिया जोंनियाव फैबाय दा मानगोनां आइजोफोर गोजोन थासारिखौ गायसननो थाखाय जोङो गोबाव सम लाबाय मोनसे समाव पुलिस आरो आर्मिफोरजों आइजोफ्राबो जथेस्थ' टर्चार जादों एबा हेरेसमेन्ट मोनदों माखासे साजा मोननो गोनां जादों सोमावसारनायनि समाव गाज्रि आखल माने दिन्थिजानो गोनां जादों बे गासैबो थासारिया दिनै गैला जोंनि गेजेराव दा ओंखायनो नैबे समखौ जों मोजाङै बाहायनांगोन जौ जुवानिफ्राय जोङो समाजखौ गोजानाव लाबोनांगोन दिनै आर्मि पुलिसनि दावराव दावसिया जोब्बाय नाथाय गाज्रि थासारि फैनो हमदों हाबाफ्राव थांनानै उन्दै उन्दै हिनजावसाफ्रा जौ लोंनाय सिगारेट सोबहैनाय बेबायदि थासारिफ्रा जोंनियाव फैनो हमदों जोंनि माहारिया बै लेभेलाव सहैनो जाथ'वाखै दा ओंखायनो दिनै जाय मानसिफ्रा बे धाबाफोरखौ खुलिदों रेस्टुरेन्टफोरखौ खुलिदों बिथांमोनाबो साननानै नायनांगोन फालांगि खालामनायनि नामाव गरनैसो फैसा खामायनायनि नामाव दिनै जोंनि नेशनेल हाइवेनि खाथि खाला जायफोरा दिनै रिजर्ट खुलिनानै धाबा खुलिनानै बेवहाय माने बायदिसिना गाज्रि गाज्रि थासारिफोरखौ लाबोनो हमदों बेनि फारसे जों सांग्रां जानांगोन दा ओंखायनो आं गोलाव बाथ्रा बुंनो सानासै दिनै जोंहा वमेन्स डेआ जोबोद गाजा गोमजायै क'क्राझाराव मोनसे मोजां सेलिब्रेसन खालामबाय इन्टारनेशनेल वमेन डे आं मिजिंथियो जोंनि आइजोफ्राबो मुलुगनां थाखोआव गसंहैनो थाखाय जोंनि लामा हान्थिनांगौआ बारा गोलाव गैलिया खालि जोंनि जायफोर लेखा गोरों आइजोफोर बिथांमोना
बिथांमोना दिनै जोंनि माहारिनि आइजोफोरखौ बोखांलांनो थाखाय माखासे खामानि मावनांगोन मानोना अनजिमाया दैदेनगिरिफोरनि अनजिमाया जोबोद खम बे दैदेनगिरिफोरनि अनजिमाया खमखायनो जेसेबां खामानि मावनांगौ बेखौ जों मावनो हायाखै नंखायनो जायफोर दिनै प्रफेसार मावनानै दङ अफिसार जाबाय गुबुन गुबुन बिथिङाव एनजिअ नो जा पलिटिकल लिडारानो जा जिखिनि जोंहा आइजोफोर दङ बिथांमोना जुदि खोब डेडिकेटेडलि आइजोफोरनि थाखाय एफा सम होयोबा जोंनि आइजोआबो जोबोद जौगालांगोन मानोना जोंनि आइजोनि गेजेराव जोबोद डिसिप्लिन दङ आर्ट दङ महर दङ सासे हिनजावसा आं बावैसो मोनसे कलेजाव थांदोंमोन बेवहाय मोनसे मोसानाय नुदों आङो बे कलेजाव मोसाथावा बाहेरावनो कलेजा जोंनि आसामाव नङा बे कलेजाव माने बर' हिनजावसाफ्रा मोसादों आंबो सानाखै जे बेवहाय मोसागोन आं जेब्ला मोसानाय नुबाय अब्ला आं सोंदों जे बिसोर बेसे गोबाव प्रेक्टिस खालामनाय होननानै आंनो खोन्थादों मात्र 1 घन्टासेल' प्रेक्टिस खालामदों ओरैबायदि मोजां बागुरुम्बा मोसादों माने आर्टआ जोंनि थैयावनो जोंनि माने बिखायाव मेलेमाव हाबनानै दंखायो दा बे आर्टखौ बे महरखौ जोङो जुदि बाहेराव लाबोनो हायोब्ला बे मुलुगनि मानसिफोरखौ सोमोनांहोनो हायो दिनैबो जोंनि संनाय खावनाय दानाय लुनाय क'क्राझाराव जायफोर फैयो आइ हटेलाव ओंखाम जायो बाजै हटेलाव ओंखाम जायो गुबुन हारिफ्रा मालाबाबो बावगारनो हाया बयबो बुङो जे गुवाहाटियावबो आइ हटेल होनांगौ बाजै हटेल होनांगौ बायदिसिना लुनांगौ जोंनि दिनै महरफ्रा मोनसे समाव जोंनि ड्रेसफोरखौ जोंनि गाननाय जोमनायफोरखौ रावबो नायनो लुबैयामोन जोंखौ जौगानाय हारिफ्रा एसे नेवसियोमोन नाथाय दिनै ओरैबायदि जाबाय जोंनि ड्रेसफोरखौ जोंनि गाननाय जोमनाय जोंनि आगर आखाइखौ लानानै गुबुनफ्राबो लासै लासैनो मार्केट खालामनो हमबाय दिनै बयनिबो आर'नाइ गोदोनायाव आर'नाइ जोंनि माहारिनि मानसिफ्रा जेसेबां आर'नाइ लायो बिनिख्रुइ बांसिन गुबुन हारिनि गोदोनायाव आर'नाइखौ नुयो इभेन भारतनि प्राइम मिनिस्टाराबो जोंनि आर'नाइखौ लानानै मेल मिटिंफ्राव थाङो दा जोंनि हारिया बेबायदि जायगायाव जौगालांगासिनो दङ बे मुलुगनां थाखोआव लांनो थाखायनो जों बावैसो इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल खुंदों लिटारेरि फेस्टिभेल खुंदों आरो बेबायदिनो नोजोर होदों बोरैहाय जोंखौ होबथाग्राया जुदि सानजाहा दङबा सानजानिखौ दोननानै जों सोनाब फारसे जोङो थांनांगोन हयथ' जों साहा थांनांगोन नङाबा गोजौ फारसे थांनांगोन दिनै मुलुगनां थाखोआव सोरबा मानसिया गोलैयोबा बेखौ बोखांग्रा गोबां मानसिफोर दङ नाथाय नोङो आखाइखौ दैखांना हरनो रोंनांगोन दा ओंखायनो मानोना रायजोफोर दिनै दानाय लुनायाव जोंखौ रावबो हाया इन्दि इरि होननानै जेखौ बुङो इन्दि बेयो एसियावनो जोंनिया नाम्बार 1 भारत हादरनि सेरिकालचारनि अफिसारफ्रा फैनानै बावैसो जोंजों मिटिं खालामदों जोंहा सेरिकालचार मिशन सोलिगासिनो दङ आरो बेवहाय बिथांमोना बुंदों बड'लेण्डखौनो भारतनि सेरिकालचार हाब अफ इन्डिया होननानै डिक्लेयार होनो थांगासिनो दङ जेराव जोंनि आइजोफ्रा दानाय लुनायाव आरोबाव गोबां खाबु मोनगोन बिनि थाखाय जोङो प्राय 1400 कौटिनि माखासे प्रजेक्ट बानायगासिनो दङ जाहाथे जोंनि आइजोफ्रा दानाय लुनायाव आरोबाव गोसो होनानै गोबां रां खामायनो हायो बेबायदि गोबां मिथिं दङ आं बुंनो सानासै जोंहा आलासिफोर दंबावो फिन खेबसेबाव बयनिसिमबो साबायखर बावबाय आरो बेखौनो खावलायनो सानदों दिनै राजखान्थि हान्जायाव जोङो खामानि मावदों नाथाय राजखान्थिया राजखान्थियावनो जोबा राजखान्थिनि गुबै थांखियानो जाबाय समाज जौगानाय समाज फोसाबनाय ओरैनो राजखान्थिल' खालामनो थाखायबा जोङो राजखान्थि खालामनांगौ गोनांथि गैया गोबां मानसि दंखायो राजखान्थियाव नाथाय दिनै जोङो गोबां बोसोर समाव साननानै राजखान्थियाव बाहागो लाफैदों मानोना जोंनि हारिखौ जोङो मुलुगनि दरबाराव गायसननो थाखाय मुलुगनां थाखोआव लांनो थाखाय जों खामानि मावनांगोन दा ओंखायनो नैबे समाव जोङो राजखान्थिनि नामाव राजखान्थि खालामनो नागिराखै हारिनि फारफ्रोमबो बिथिंखौ बोरैहाय जौगाहोनो हायो बेखौ नोजोर होनानैसो जोङो राजखान्थि खालामनो फैदों दा बे बिथिङाव नोंथांमोना बयबो बुजिखायो आरोबाव इयुनाव मोजाङै सावरायगोन गामि गामि थांनानै सावरायगोन आरो जोंनि आइजो जि सेल दङ वमेन सेल आइजो गांखं बिथांमोनखौबो आं खावलायदों जे गामि गामि थांनानै जोंनि आइजोफोरजों माखासे रांखान्थि समाजखान्थि सोलोंथाइ गुबुन गुबुन बिथिङाव जौगानायनि थाखाय माखासे हाबाफारिफोरखौ कन्टिनिउ लालांबाय थायो बेखौनो खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों